हेल' फरायसा लोगोफोर जों दिनै बेयावहाय सावरायगोन चैप्टार 10 निनो पेज नम्बर 168 नि सोंनाय माखाखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय बेयावहाय दङ जेनाखि 1 नाम्बारनि सोंनाय बेवहाय दङ गंसे खरलेब आयनानि गाहाय फकासआ माखौ बुङो बेखौहाय सिगांनि भिडिअआवनो होनाय दंखायो आं बेखौ दायो बेयाव खोन्थालिया नोंसोर सिगांनि भिडिअखौ नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन गंसे खरलेब आयनानि गाहाय फकासआ माखौ बुङो ना बेखौ सिगांनि भिडिअखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन बे डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै नोंसोर नायबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ गंसे दुलुर आयनानि खेंख्रा सखआ 20 सेन्टिमिटार बेनि फकास जानथाया बेसेबां 2 नाम्बारनिखौ खोन्थानायनि सिगां आङो 3 नाम्बारनिखौ फिननायखौ खोन्थाग्रोखानि मोनसे नोजोर मुवानि जोबोद देरनाय सायखं सोमजिहोनो हानाय गंसे आयनानि मुं बुं बे आयनानि मुङा मा जागोन जोंना फिननायाव खरलेब आयनाया जोबोद देरनाय सायखं सोमजिहोनो हायो बेनिफ्राय गारिफोराव गंसे खंसा आयनाखौ मानो उनथिं नायग्रा हिसाबै बाहायो जे गारिफोरावहाय मा होनदों गंसे खंसा आयनाखौहाय नायग्रा हिसाबै उनथिं मानो थाखाय बाहायनाय जायो बेयावहाय नोंसोर एन्सारखौ लिरना लाबानो जाबाय आं बुंनोसैल' मा जायो जिहेतु खंसा आयनाया जेब्लाबो मा जायो थोंगोर आरो दुयनाय महरनि सायखं सोमजिहोयो मा होनदों जिहेतु खंसा आयनाया जेब्लाबो थोंगोर आरो दुयनाय महरनि सायखं सोमजिहोयो आरो उनथिं गोबां गोजानहालागै गोसारनानै थानाय गासैबो बेसादफोरखौ सालायग्राया नुनो मोनो बा सालायग्राखौ नुहैयोबानो जाबाय बेनिखायनो मटर गारिनि उनथिं नायहरनो थाखाय खंसा आयना बाहायनाय जायो आं खनसे बुंफिनबावनि मा होनदों जिहेतु खंसा आयनाया जेब्लाबो थोंगोर आरो दुयनाय महरनि सायखं सोमजिहोयो आरो उनथिं गोबां गोजानहालागै गोसारनानै थानाय गासैबो बेसादफोरखौ खंसा आयनाया सालायग्राखौ नुहैयो बेनिखायनो मटर गारिनि उनथिं नायहरनो थाखाय खंसा आयनाखौ बाहायनाय जायो बेखिनिखौ लिरबानो जागोन बेनिफ्राय दङ दानिया जोंनो 2 नाम्बारनि सोंनायाव थांनोसै जोंना 2 नाम्बारनि सोंनायाव थांनोसै दानिया 2 नाम्बारनि सोंनायाव दङ जोंहा गंसे दुलुर आयनानि खेंख्रा सखावा 20 सेन्टिमिटार बेनि फकास जानथाया बेसेबां जे गंसे दुलुर आयना बेवहाय ना बिनि खेंख्रा सखाव माने मा जोंनिया खेंख्रा सखावखौ जों माजों मिथियो बेवहाय जों मोननायसै ना सल्युशन बेवहाय दङ होनाय दङ बेबायदि लिरनो हायो जोंना होनाय दं खेंख्रा सखावखौ जों माजों मिथियोमोन आर जों ना खेंख्रा सखाव आरा बेसेबां 20 सेन्टिमिटार दाना जों माखौ दिहुननांगौ फकास जानथाया बेसेबां होमबा जोङो मिथिनो हायो जों सिगांनि भिडिअखौ नोंसोर नायदोंबा मिथिखागोन अब्लाबो आं बानायबावनोसै बेवहाय जुदि गंसे बे जाहैबाय दुलुर आयना बियो ना जोङो बे मोनसे आयना जेनेबा बे जाबाय खरलेब आयना बियो ना खरलेब आयना अब्ला मा जागोन बेवहाय नैबे जाहैबाय रिभिउग्रा बिखुंनि गेजेर बिन्दुखौ मा होनोमोन जोङो मिरु बा मिरुखौ माजों दिन्थियो जों फिजोंहाय बेनिफ्राय नैबे बेंखनखौ आखिनायाव जेब्ला जों बेवहाय मिरु मोनगोन जोङो ना बे मिरुखौनो आयनानि मा बुङो जोङो खेंख्रा सखाव एबा खेंख्रा सखाव नङा खेंख्रा मिरु सि अब्ला पि आरो सि बे फोनांजाबनाय हांखोखौनो मा बुङो जोङो आर होननानै बुंगोन जोंना आर माने फोनांजाबनाय हांखोखौ जोङो गाहाय अक्ष होनो बिनिफ्राय पि आरो सिनि गेजेरनि जानथायखौ जों मा बुंगोन खेंख्रा आरजों दिन्थिगोन जों ना बा खेंख्रा सखाव होननानै बुंगोन जोङो अब्ला बे खेंख्रा सखाव आरनि माना 20 सेन्टिमिटार अब्ला जों माखौ दिहुननांगौ फकास जानथाया बबाव जायोमोन लायो बे पि आरो सिनि मोननैनिबो ओरैनिबो समानाव थानांगौ जोंना ना गेजेरनि जानथाय बिनि बेवहाय एफ बियो जों एफ जों दिन्थियो बेनिफ्राय सि आरो एफ नि गेजेर माने गेजेरनि जानथाया बेसेबां बेवहाय पि आरो एफ नि गेजेरनि जानथायाबो बेसेबां जायो माने एफआहाय आरनि खावसे बाहागो बियो ना आरनि खावसे होमब्ला मा जागोन बेवहाय जोङो माखौ दिहुननांगौ जोङो जे फकास जानथायखौ दिहुननांगौ जोङो ना अब्ला मा जागोन जों मिथिगौ डाइरेक्टहाय थोंजों लिरबाबो जायो बे जों मिथिगौ एरि होलायालासिनो जों मिथिगौ आरो बेवहाय खेंख्रा सखाव होलासिनो आर इजिकुवेल टु इसिबां होबाबो जाबाय ना 20 सेन्टिमिटार जेबो नङा जों मिथिगौ मा फकास जानथाय एबा नोंसोर फरिखायावहाय बेबायदि फकास जानथाय होलायालासिनो थोंजोङै एफ इजिकुवेल टु मा होनो हायो आर बाय 2 बेबायदि होनो हायो जोङो ना स' मा जागोन बेवहाय आरनि माना 22 जों बेखौ रिभाइस खालामोबा ना मा मोनो जोङो 10 जोंना साननाय गुदिया सेन्टिमिटार नालाय जों बेवहाय सेन्टिमिटारखौ लिरबानो जाबाय ना सेन्टिमिटार गाव लिरनो हायो नोंसोरो बेनिखायनो दिहुननो गोनां मा बियो फकास जानथाय
बेनिखायनो दिहुननो गोनां फकास जानथाय इसिकुल टु बेसेबां जायो बियो 10 सेन्टिमिटार बेखिनियानो स' नोंथांमोना भिडिअखौहाय नायनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंसोरनि लोगोफोरनोबो शेयार खालामदो लोगोसे नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा साबस्क्राइब खालामदो बेखिनियानो एसेनोसै गोजोन्थों।